खुरुमका जतननो सानजरनि जतननो खा काहम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिवो आनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो बाइजालबारो काइसा कतरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनि तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लैग टी जों आरो रेली खालायका आबोनि परेबो एम सोहेल देबबर्मानि तैदुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मंत्री बिनि तैदुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाइपुगला मुंगिया कामी ताई रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसा रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खायलायजाखा बुबागारानि फटो कतर कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' आ उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो फनो बकक सालायजाय गया कोनो बया तफना फटो ताङै बर' आर थेफाका अब तां साइमिया बुबागारा आ प्रोग्राम थानानै बर' अनेक प्रसारिका बुबागारा थांलिया बुबागारा ताङै आ पान्डावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्राम तंनाय मंत्री तंनाय एमएलए तंनाय ईएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेनि जे प्रोग्राम रेली खाइमानि व स्लोगान निमानि उंथुन मंच कावै बासन निमानि उंथुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरो मिया बासन दिनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मंत्री बनो तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब ईएम ब कक सानाय अबनो बरनो सासाखा खरकसा हाफ मंत्री कक साइतंफुर बिन गानाबो बसावै ब बनो ब साजाखा अकंनो सादिहनि आमतिबो मांक्लिओ फाइका अनेक बरंनो अनेक किसुनो बर साका अनेक आवाज कतर खालायका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुरनाय बा नायकलै खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुरक टंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सित्रा सानान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा क्वागै थांमान हाय क्वागै थांखा मिनिस्टार साप्रो बसो बरक टंथ आबो तिनि मेनि भिडिअ चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बनो रिख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पार्थक्य तंग मत पार्थक्य का मुसुकनो जे रंजित देबबर्मा आ मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदि को फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मानि लीडर्सया बिनि बॉसया रंजित देबबर्मानि एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबोनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फायका ताताल कक साइ तुबि फायका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंनो आरो जे तिनि माथा तुबि फायमानि म आरो एमएलए न आरो एमएलए न कुलने बागै दा जोंनो तुबि फाय कुलुइ खानारिना बागै दा तुबि फाय आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लायनानि बागै जों आरो ग्यादारिं हंगाकाय रेली खायनानि हंगाकाय ताङै एमएलए रंजित देबबर्मानो कुल जाखा अमंकंखा मे सालाय जाखा
केन्द्र बुजिखाना मिया आरो जे रैली खालायनाय आरो जे मास गेदारिं खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय अमया जे इलिगेल माइग्रेंट न रेख्लायनाया बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय रंजित देव बर्मा न बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा न मुं बतैके हामिया खालायनानि अवश्य हास्तिनि न खबै आनि रामचंद्र गाटनि लुकुरक साव आं एमएलए उमानि परेवो आरो तामो खालायजाखा डेभलपमेन्ट ताम सामं थांजाखा चंगमारी जरावो रामचंद्र गाटनि बररनि थाने आं जखनते नगो नगो थांगो जखनते आं लुकुरकनो पग्रो आनो 2 बोसोरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गाट सामं थांनाय आनो सेब्रि कांकाय दिनै 2 बोसोर रामचंद्र गाटनि गोबांमा सामं थांजाखा गोबांमा लामा न स्टेट हाइवे खालायजाखा गोबांमा लामा पिस खायरि जाखा ताबो गोबांमा लामा खालायजांनाय थाङै दंगो रामचंद्र गाटनि दीर्घ दिननि जे जों जालो तंबाय माने ताबो बररक लामा काहामति हिमै दं आगामी दिनाव ताबो हिमनाय अमो सिमिया चिनी रामचंद्र गाट विधानसभा केन्द्रव साल कलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइथांखा तिनारो उनको थाना करै खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केन्द्र न थानांखा किन्तु रामचंद्र गाट थाना ताबो बासुक जायाखै आं फाइमानि परेव अनेक साइटखा साइटमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों साइटमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जून आदिन जों उद्बोधन खा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय बयस सुस्तर आदिन उद्बोधन खा आदिन आ मंत्री न आरो इनभाइटेशन खायजाका मंत्री आदिन फायरागलिया ताङै फायरागलिया तामने हिंगा हिंगाखाय आबो तो सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे रामचंद्र गाट डेभलपमेन्ट नि सामं थांजाखा चीफ मिनिस्टार निजेनो आदिन बलायलांखा जे रामचंद्र गाट तामो तामो सामं माने जखन बनो साइखनारि जाखा आ समयाव बो साका जे अर अनेक सामं उखा अनेक खालायजागै दंखा बसकांनि सालाबते बो खालायजागानो अर बो खायका उम ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गाटनि लुकुरंनि कपाल काहाम मियाता कैसा चीफ मिनिस्टार नि ऑफिस होइतां ककनुमा मांखा आनि एमएलए हस्टेल फाइका आरो बताय 13टा काम ताबो कटाल खायै तांजांनानि बागै चीफ मिनिस्टार ऑफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थाङै दंगो आबो बाय ताय जे लामा बाखि तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो गो ब्लैक टप न्याखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटग हायमा तंगो उंगाने हेने आं खाख्लाय ककंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाखि उंगियाखौ बिनि मखल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाका न इएम ना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामाबो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकाव न खालायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिथि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देव बर्मा साइमानो बताबो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चीफ इंजिनियर माने जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अबब आं निजेनो चिठी सुयो निहार बाबू साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताखलाय बिसो 25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठीबो आंनो रिवो ताइ उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कूल गानाव आरोनि स्कूल बिल्डिंग ताङै तंमानि तैजमो गै थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देव बर्मा न आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङनो 12 इ थामेर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहाम कानो साइमानो ताइ कैसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तरिकै सावाना सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एवं तिप्रा सारनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरंनो तलांगै रंजित देवबर्मा जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कग्न साका आनि बोसानि कग्न साका आनि बाबुनि कग्न साका आनि ताखक बुखुंनि कग्रनो बत्ति साका आनो बुजगनानि आनो दुइ थान्दा कामगे खालनि वय बनंको खायदि गोबां मा साका
आं साननि मुसुंया आहायपानो बिनमति व्यक्तिगत एटेक खायमानि बागै आं तिनि फेसबुक आंबो मा सासेनाय साया तंमाया तिनि बुबाग्रा बाय आं कक सालायका बुबाग्रा सावो अमत लाइखेनो साया बिनमो पर्सनल अटैक मानि बानो साव आहायपानो नंबो किसा वानसो गय सासेदि अमत ब्लाइखे कसातरि थानानि उंटंका हने आं आबोनि बागैनो सानानि मुसुंगो आं बिनि फेमिली तिनि जे मिनिस्टार मिया रसिक कथा खाय मजा साजागै बेंग बिद्रुप खाय साका आं बनो साना नायो नों टांगै निन बिहिक बाय बिसि कलक मा तंलाया टांगै निन बिहिकनो नों आलका जागा सकागै तनि नों बाय बाक्सा तंया टांगै आं ननो सिंनानि मुसुंगो नों आबोन बो उत्तरी दि नों अनेक बेंग बिद्रुप खायका हा नों निजे आनि नगो फाइफ्रा आनि बिहिकनि यागनि मामुइ संजाक नों साइ थांका अर्थस तिनि नों मजा नाङै रसिक कथा खायै नों आनि बिहिकनि कगनो तिनति साका हा नों वानसुगै नायदि नों हाय खरकसा मिनिस्टार नों निजेनो अनेक इंराजी मानो हिंदी मानो बांला मानो नों हाय साइ माने क्रै गियान गोनां नों हाय क्रै नाय नों निजे वानसुगै नायदि तांमंगै दायकै सानानि मुसुंगो निन बाहाना जे खरकसा सिकला तंखौ ता बर तंग निन बाहाना जे खरकसानो बुनि दफाबाय काइखा आबर तां सालिया किन्तु निनि नों एडिसिनि टिटी एडिसिनि डेपुटी सीएम मुखा लीडर ऑफ ऑपोजिशन मुखा बा मिनिस्टर का निन बाहाना जे काजे सिकला बर तंग ताबो नंगाबो सालि आं अमति साना क्या साना मुसुंया गोबां सानतेबो साइमानो किन्तु अमरंना सानानि मुसुंया तेबो गोबां सानानि तंग आं के अमति सानानि थांखाकाय कायसानि जुदि जों खुखालाय सालायखाकाय म थागै मांला सुतरां वान सुगनानि जरा फाइका वान सुगैनायदि नों ताबो बयस कम लिया अनेक उंखा अनेक किसुंखा आं अमबो साइमानो जे नों आनो जे बयबे बुरिनानि हिमानि बन बय सुजा खायना नांगानि हिमानि अकबान थानि फाइसक फाइका अबब तंगान थानि आनो साफाइका बरक फाइ जे सार नन टारगेट खायतंगो बन बुना नांगाने अबरक अनेक किसु तंग ते अब सिमिया मिया बाइजालबारिनि जे अंकबो आरो अनेक साकाबो जे सानान थांका अंकाकाय बनिजे तिनी तिप्रा मथा फाइमानि अनेक लाइबुमा तंगो बा पार्टी कयता सबाइका पार्टी कयता खालायै ब तिनी तिप्रा मथा सकबाइका अबनि जुदि सानान थांकाकाय कगेखरगै सानान थांकाकाय गोबां मा तंगो किन्तु आं सानानि मुसुंया 16 बছর तांगे खयन्दरै तंना नांखा अब आं साइमान रामचंद्र गातो 14 तारिख रेली खायनायनि सिगां आगिवा एनसीटी खायफ्रु जे बररंनो नों तै दुलमानि अ बररंनो नों आसुक बছর किन्तु नों खबर नाया किन्तु रंजित देव बर्मनि बिरुद्धे जखन ते रेली खायनाफ्रु प्रत्येकटा बरनो नों फोन खायका हर खायका अनेक बरक बाय नों मालायका सालायका अनेक किसु खायका बसकांगो क काहाम सामाबाय उकलगो तावैसा क खामिया सामानि आबं कंगो नों वान सुगैनायदि नों बाय अनेक गोबांमा बरक कथाका किन्तु नन याकरै थांगो तांगे याकरै थां नों वान सुगैनायदि बसकांग सालो तेबो याकारनाय आर आंगमबो साननानै मुसुंगो गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेता रंनो एमडीसी एमएलए बरंना आं साननानै मुसुंगो वान सुगैनायदि ब जखनते बिनि सार्थ उंनाफ्रुकाय बताम खायनाय ब ननतलां थानाय फायदि जोंमति खायना नांनाय आर जखनते बिनि सार्थ पुर नों थांगाने बनन याकारि रिनाय बनन खितारि रिनाय अबरं खालाय बुमा नरं नायनायदि सुतरां जों आं जतनन साना नायो बिनि उद्देश्यतमो मिया आरो गेदारिं खायमानि आरो बुबागरा अनेक किसु साका कक अब जेता लाइभ फायां सालिया तिनि बुबागरा न साका आंबो सालिया किन्तु कक उद्देश्य का बिनि अमो जे आनि लगे मुसिक एमएलए तंगो मुसिक एमडीसी तंगो नों बुबागरा आनि कक बाय मा सलिनाय नों जुदि आनि कक बाय सलिया हिंकाकाय आंना बाय कागै थांनाय अ पलिसि तयै बहारो मिया आ ग्यादारिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 अनेक परिवर्तन का नों वान सुगैनायदि गिनि नि जे थिउरि नि पलिसि 2026 2028 चलिगला एवं अमबो चाइतखा जे एडिसी टिटी एडिसी सबाइनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सबाइमाया बुबागारानो लासि मंग्रिनानि बागै
अनेक किसु साइतखा साइमानो आं गोबांमा किन्तु साग्लाक अब सालसा जुदि साना नांगाखाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाखाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो दंगो जेता नों कुनु दिनो संसार मोखां मांगला आमति तथ्य बान थानि दं आं अमनो सानानै तबे आं साग्लाक ताई कैसा कखंखा जे आनी जेखाने बक्तितारे बय लाइभ दिगमाने अब नाकि आं रिसार्च खाइरिफो आं रांरिवै टीम खावै नाकि अब खाइरिफो अब विश्वास যোগ্য चिनी हास्तेनि लुकरक नर अब न पुइदो दसा आर जखन त बन लाइक रिखा बन हामजा का बिन पखे कमेन्ट काहाम फाइका अब खाइ जतन काहाम अब ठीक दं अब आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विश्वासता खाइदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लुकरक कमेन्टिन अनेक परिवर्तन हेका लुकरकनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि अब नंखा नि बिनि बुइबिन अंकब बिनि कमेन्ट नि बिसिंति न बिनि खानि कग्न साइदं ताबो चिनि सोशल मीडिया जुगो लुकरक सोशल मीडिया तिन मलाई लायो सोशल मीडिया ने कक साइतंग सोशल मीडिया तिन चिनि लुकरक ब काहाम हामया नाहिलाय तंगायो काय अबनि बागैना आं सानाने मुसुंगो जे थिनांगो जाहाते अमति ककटा सादि बा अमति सामुंटा तांदि जेता जों निजेरान बिसिंगो थानचां तंलाय माने अब कागै थांतो अबर अमति सामुंग आंनानि कगिया गैता कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबा गरानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबा गरानि आनि लिडार आं बनो मा साइगरानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि परमिशन निखायसे ब आं थानाय निनि कक बाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि कक बाय रंजित देबबर्मा चलिगला निनि कामान बाय चलिया एकमात्र बुबा गरानि कक बाय आं बिनि कक बाय न चलियो ताबसिक जरा एवं बुबा गरानो प्रथम तुयै चिनि सनखलान हयते पद्मबिल जरा बनो पुइला से बिनि समय तलांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगर नियम बर तं आदिनो बुबा गरानो कासुनानि बागै लामाव अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया तिनि नों मन्त्री इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबा गरानो तैफांबाय जखनते ब कांग्रेस याकरि फायो बुबा गरा तिप्रा हिने कासे एनजिओ खायका आदिनो नों बुबा गरानो याकरि थाङो नों आयन पेति ताइसे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबा गरा 2021 5 तारिख फेब्रुवारि वो तिप्रा मथा ताइसा पार्टी घोषणा खायो आफ्रो नों ताइसे फिरगै फायका नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जानाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फेलेमानि इंगंलाय तंलाय फेलेमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो सानलाय नाय नों आबो रगनो पगै थाङो साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंपानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एवं आगामी दिन सासिनाय अमन कक ताई कैसा ककंखा डेभलपमेन्ट नि कगन तयै ब अनेक किसु सानलाय नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनान बागै आनरनि पद्मबिलनि रेन्जानो ट्रान्सफार खाइबिना ट्लान थांका आनरस कैसा बरक बुरिनो रिरि फाइका सामुं तांगै मैया जों रेन्ज अफिस नि बागै हा सानका एग्रिकालचार नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्री बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो अंगा नाय आको नाय 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दार सामुं थांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि आबो बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंया खरकसा टीचार न दिरि फायका आमपुराव अमति गथना गोबां मा दं आं सायमान अमरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेन्ट काहाम दफानि काहाम साकाकाय जत जागानो न जों खायनानै नांगौ
যত জায়গায় ডেভেলপমেন্ট উঠুন অমন এই খরকচা হাফ মন্ত্রী সাউকা তামো রিজিগনেশন বুবাগাरान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगो नों सानो नंगिया आंगा स्पीकर थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिति सैत्रांमोन नों नुखा ना नायखेन नों आं साम थाने सिति सैखा नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईपीएफ तिनि याकरि नों रिजिगनेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमोन सा साइखा नों तो साइया नों तो विश्वासघात नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागारा भाई मालाय फैका बुबागारा भाई मालाय फैयै नों कंडीशन दियो आरो फायो मंत्री मारि नाय हने बुबागारा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अधीन कासा मिनिस्टर नि अंडर से नों ताबो सामुं थांना नांगौ नों असेंबली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खायरगो अमरक नि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा सायमान आं सायकला सुतरां अमतिरक ना नोंया कग्रंनो जों सालाया तंमानसो मंखा बुको कगनो जों जत साया तंमानो आसेमनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं नर परिदा नायखा डीएम नि रूल्स तम एसपी नि रूल्स तम चीफ सेक्रेटरी नि रूल्स तम डीएम डीजी नि रूल्स तम आसाम राइफल नि रूल्स तम बीएसएफ नि रूल्स तम न परिदा नायखा नरक सावो ब साइसुं माया साइसुं आं खायना ने आं लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত উইয়া বা সংজাগিয়া বরখে বড়গিয়া দিবা বরখে বড়গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों टाइम खायमानाने लोकोनो सलामो लोकोनो ताइसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइतंग नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाभ करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय न चाव बयस थांखा निनि अ बयस नों अनेक किसु दंगो दं निनि अनेक किसु सानान थांखा आं सायमानो आं आबरक सागला आबो जता सब समय यूट्यूब रगो फाइतं आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बिउइतं आबोनि बागै जों खूब लासियो निन आमति तंमुं रंनो नुगै बुइबाय अ बरा बयस नों आमति हिनजागै तंगो निनि बिहिक तंगो निनि बुसा तंगो नों लासिया फानो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जाग बायु सुतरां अबरकनो सानानि थिकिया काई ते कायसा ककंखा अर कक दंखो तेबो जों ताबो जे सबा खालायतंमोनि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलायतं म जेहेतु तिप्रामथा दाबि खालाय तुपमानिया म बीजेपी दाबि खाय तुमानिया म कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ ति दाबि खाय तुमाया म केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई सायरिखा जे टाइम फ्रेम खाई सायरिखा 30 दिन बिसिंगो म मा खायनाय हनै फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थानाय अमतिखे म जत दिन पर्यन्त तंनाय अंग खायनाय तिनि सावो नोंदा म पुइला खायबा नोंदा सायमानबा नों ककबायदा केंद्र सरकार चलि आनि ककबाय चलिया तिनि 2017 बो अमति नोटिफिकेशन फायका खलबुइ तंजाव केब सायमिया 2021 ता कायसा नोटिफिकेशन उखा नर सायदामा आबो नर सायमिया आबो नों थानि कपि करे आं कपि कलेक्शन खायनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 ने होते आनो चिति रहजाका अ कपि रो सुतरां लासिनानि करे नकटांगन लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरानि जेरस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिका हा कायसा एमडीसी साका तम हे 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मंत्री साखलाय दिखा अरनि इलीगल माइग्रेंट न नायतो तिखलायनानि मन तिखलाय रहनानि
20 जुन फायाको माननीय एमडीसी 20 जुन फायाको 20 जुन अनेक सालको आरो माननीय स्वराष्ट्र मन्त्री घोषणा रिया मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स से नोटिफिकेशन तिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बयबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पशु बन्तफ्रो नों कासुइमा कटक सरै थैनानै हेनै आं आप्रो पशु बन्तनि आन्दोलन किन्तु आं नखया आं गया शुधु बुबागारा न इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टार बे कक साहेब बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाका आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखेने बो लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनकाना हनै जुब नेता बा आंदोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइका तिनी लामा कसारमा जरा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागरन लासिमुं रिमानि बुबागरन जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपरे उंलिया चिनि खरकसा बरम गनां मिनिस्टार सहकाय मिटिं लाइखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मीट खाइयै अल्टरनेटिव बेका 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमनकि बनो शुधु नर्मा ट्रान्सफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलाइसेनाय आमते कासे हुमकिरवो प्रेस मीट दि दिखा तिनिखाय तिनि 7 दिन लाइथांगा तिनि प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमालेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तैबा आंदोलन खाइ तंबले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन नि सम्पर्के कक्टमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खाया रंजित देव बर्मा चिरक खकानाबले कोन MLA MDC रक लाबसो पइन्द खरांथि जायने कोन मिनिस्टार खरांथि जायने मिनिस्टार नरक तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो श्रुति प्रमथानि मिनिस्टार न हिया खानांग ने कक्रै येम रंग हिनका सिरिं टंग ताम खाइका थानाय नरक जा 5 बोसोर का तो 3 टंग ताम खाइका खरकसा MDC साव निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरै मानो हंकाय निनि कक से खानाय मानो हंकाय TTADC नि डाइरेक्ट फान ताइपरे से इनको एजुकेशन डिपार्टमेंट एडिसी नि चाबजे yang tomana nang kaisa soi rekha nang pai bole are buka nono jonogon retam ni baga MDC songkhaba nini pet tong bole nono pet ni osok ustomane malik kharika abu ba nang lasina se klai bole ang for khaliya ang bumuk perliya ini khirok sirma se klai bole abu ni joba nono 2026 o golagati ni boror rina nasing laja muitu narik di कक चाखवा सावै बरना मनेरि मानाना किन्तु लोको आबो बाय सन्तुष्ट गया आबोनि जवाब नों मानाना ठीक समय ताइ खरकसा साका MLA ताम साका आं नाकि मेचुर्ड दुनिया खोपो मेचुर्ड दुंनायना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमि नाकि एक बांग्लादेशनि बरनो रिख्लायनानै आन्दोलन खायफायखापो 1967 सन ओ MLA आदा से नang साइमिया एमनकि बुफासंदा काइजा खाना आबो बखे सन्देह दं सुतरां औ 1967 सन तिउजे सासैफोर छिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना बिदेशि बितरन चाइ नै जे स्लोगान नि माने आप्रो नङा आसे कानि बाउसंका काइजा खां साइमिया नङाबो सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नang सावै आनो गियान न नंया आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हास्तिनि जतो बडरन जों जुदि थानसा नाय तंखां जाकाय अ थानसावो जों चिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लैग बाय जों लुकुनो थानसा खायमिया जेतु म नेशनल इशू जों नेशनल फ्लैग दैनो लुकुनो थानसा मा खायनाय दिनै आं बिरचन्द्र मनुवो थांगै रेली खायो काउन्सिल अफ तिब्रासा खदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसेल वाति शेख जों हिमका
chira khoglaicha illegal migrant nongna dakri datika naitu gui ma tikhlainai boron bong hab ma phirognai detention camp ma tangnai special task force ma tangnai hnai tai aboni bagen ang sanai je agami dino jahate emon kono kokta salai di emon kono kok har dungnai jatsen kokta salai di personal attack ta khailai di tamni hingka kai personal attack hingka kai abo onek kisu ngui thanglayo onek chini bokhawo hat nonglai sing onek kisu nglai man sujang aborok tungkona nangya jeng tabu tiprasa rok bai chin bokhago nasiklai tongo chin dofani bororok jeng tamo khaino khaya chin buskango bubagara tongo bubagara ni teidulma bai jeng tabu bo thansang lai ma tongo agi onek regional party ingkha kaglai thanglai ka gobang ma kaglai man lai buma tongo কিন্তু বুবাগার ন তিনি সুক পর্যন্ত তৈ দুলি তংক বুবাগার যদি অপাটি ও করেঙ্কাই অপাটি বকলো ন তুকরা কাইনি কাইথাম উই থাঙ্গাম সুতরাং जों নিজেরান বিসিঙ্গ ওয়ানসুংনানি জরা ফাইকা ওয়ানসুংদি যতন না আং সাও সাবো সেকাং খাইকা সাবো উলো খাইকা আবন কগিয়া হয়তো আং সেকাং খাইকা না আন্দোলন নর কিসা উপলব নকরকা তবে ম কাইসা আং তিনি প্রাউড কেন মা সানাই রঞ্জিত দেববর্মা চির খংমান উলো ন তিনি যত জায়গা না কাফরাই মান অখলাই বেখা আমতি খাইয়ে খরকসানো টার্গেট খাইয়ে কুলুই তিপ্রাসানি যদি হামকারেং তংখাই রঞ্জিত দেববর্মা ন কুলনান নাই রঞ্জিত দেববর্মা রাজনৈতিক হইতে ন নকরি থানাই রাজনৈতিক খাইগলা নরক খাইদি কিন্তু নরক মাইয়া নিজেনি স্বার্থনি বাগে সিমিন নরক যদি কক সাই তংখাই রঞ্জিত দেববর্মা আর ন তংনাই রাজনীতি বর ন তংনাই রাজনীতি আং ফাইনানি মুসুং মাইয়া কিন্তু বাইক দঙ্গই বুবাগারা ন তুবি ফাইকা বুফুরন সিমিসেং ক খাইকা এনআরসি কেস ফুরন সিমি जिनि बरम गोनां बिकेरां खलानो सावो रंजी जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबागारा नंगौ आं थांगौ आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रंनि हाइपानो जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बर 500 200 300 का थुमै आनो दिल्लीयाव रखा आमते दिन अनेक थांका पारंगै फाइका तफानो दिनसे पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गथिबै फाइका अनेक किसु लराय खाइ फाइका ano aborong experience ro sanani nangya laibuma onek kisu tong sutrang ang jotono no sanai paithak painani sikang जों jotono thanchakai buskang ma ko chin sabaw lukorong tuima konai omono pathoko ang bai ja onana MLA minister rongni borok party ni flag no tuyei borok o sabano nukona khai पार्टी नि कक सावै जों आगे पार्टी नि फ्लेग दै गोबां मा सबांखा अ विदेशी वितरण आंदोलन যুব समिति नामलंखा 1950 सन থেকে বিদেশি বিতরণ করতে হবে ইনালাইন পারমিনি দাবি তিসাকা হ্যাঁ স্বশাসিত রাজ্যনি দাবি তিসাকা কিন্তু পার্টি নকয়া তেলেঙ্গানা যখন রাজ্যনি দাবি খাইপ্রো বিজেপি নি এমপি মিনিস্টার কংগ্রেস নি মিনিস্টার কে বতলে যতন রিজাইন নেবিকা তেলেঙ্গানা রাজ্যনি যে আঞ্চলিক দলক যতন রিজাইন দিবাই থানসাকা নখলাইকা সুতরাং ও ইলিগেল মাইগ্রেন্ট ন নাইতুক তিখলাই তিনিব जों যতন ও রাজনৈতিক ন পগুই ও ফ্লেগ টিলাইমান পগুই जों বাহাই গাই কাইসা প্ল্যাটফর্ম ফাইমান অবশ্যই जों मा साइतकनानै ও আবন বাগিন रंजित देबन साइतकुइ दङ गोबांमा जोंनि सिभिल ससाइटि बायबो कक सावै दङ आं गाय सुतरां बसखांनि सालो ও आन्दोलन थागिया ও आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरकनो हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो स्रांखा बसखांनि सालो जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ दिनै काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अमा कायसा दिनै बिचन्द्रमन लाइबु मांगै दंगानो आसेक बररक दिनै फाइलायै वाति मानजागतै इलिगेल माइग्रेन्ट रंनो बांलादेशी रंनो रेख्लायनानै जे स्लोगाननि माने म तैसाकाय नरं निजेनो नुकानो बिबनो चिनि मिडिया तै ताइ आं बिसि कग्लर लिया नरक जतनो काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो पैसा ता नट एटेकटा खाइलेदि पार्सोनेल एटेकटा खाइदि पार्सोनेल एटेक खाइलेखाय अनेक हार्ड दङ अब जों बोखावबाय मानिनाय मैया जों खरसानो खमा खालाय मालाया बमति इं थांगौ दिनै आं सानामु जोंया अनेक कगनो मा साका आंनि फेमिलि ताम दुस खायखा आंनि बोसा खरकसा दङ बोरै बताम दुस खायखानो बिन कगनो तुदना नांखाना आंनि बाबु बुरा
85 বছর বিনি কংনা তাং তুমনা নাংখানা ani takok bokok tamu oprat khai tini media o sajakana tam khaikani nokungni bororo abun bagan sanai thinango jahate omti salayate orono muthangna nungthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosukti nongsitu tini nani facebook la jotonono hambai